उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दायो बे डिसिज बा बिथांमोननि न'खराव जों खबर लानो फैदों। बिथांमोना दासिमबो मोनफैयाखै, न'सिम लाबोनो हायाखै। पस्टमर्टेमनि थाखाय दा एसे लाहार फाहार खालामबाय थानाय जादों होननानै बिफानिफ्राय खबर मोनदों। न'खराव जों खबर लानो फैदों। जों माखासे बाथ्राफोरखौ एसे माने सोंफ्लददों, हजों बिफाजोंबो सावरायदों। सुस्मिता बसुमतारी बिथांजोआ 28 बोसोर बयसनि सासे गुबुन गुबुन प्राइभेट सेक्टराव साख्रि मावबाय थानाय सासे बेक्ति आरो सेल्फ इन्डिपेन्डेन्सि गोनां सासे माने राफोद आइजोमोन होननानै बुंनांगोन जोङो। बिथांजोनि अबथिरायै जिउ खोमाना लानांनाया बे जोंनि हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय खहा होननानै जों बुंनांगोन। आरो जोङो बिनि कमप्लिट जिथु जाथाय, बे जाथायखौ जोंबो एसे बिथिं खबर लानाय जादों आरो मिथिनो मोनदों जे बिथांजोहा माने मोजां मोननाय सासे दङमोन, आकाश प्रसाद होननाय सासे सेंग्राजों मोनसे रिलेसनशिपआव दङ होननानै खबर मोनदों। दा थांनाय मंगलबार खालि हरावबो बिसोरो जयैनो एखेलगे फ्राय साथाम साब्रैसो जयैनो दङमोन होननानै जों मिथिनो मोनदों। बिनि उनाव हरनि गेजेराव मा जाथाय जालांखो खोब बेबायदि दासिमहालागै लाइटआव फैयाखै। बेखौ लानानै जोङो प्रशासननिसिम जों दाबि दैखांगोन जे सঠিक मोनसे तदन्त जानो नांगौ आरो जायहा दुखि, जुदि आकाश प्रसादा दुखिबोला बेखौ सঠিकै मोनसे आइनि भाबै माने दण्डनीय जानांगौ। गुबुन गुबुन समफोराव जों नुदों आरो थांनाय समफोराव जोङो फ्राय एपिल खालामबोबाय थादों जे बेबायदि गोबां जाथायफ्रा बार बार जाबाय थादों। दिनै आसाम बा नर्थ इस्टनि गोबांथार माने लाइमोनफ्रा गुबुन गुबुन स्टेटफोराव थांनानै बेबायदि जाथायनि सम्मुखीन जानो गोनां जानाय जाथायफोरखौ जों मोनबोबाय थादों आरो बेखौ लानानै जों बयबो बिराद हजाग। आरो बेजों लोगोसे दिनै गुबुन स्टेटफोरावथ' बेबायदि जाथायफ्रा जादोंआनोसै, जोङो भिक्टिम जादों एज ए नर्थ इस्टार्न जोङो इयुथ्स बा नर्थ इस्टार्न जोङो हिसाबै जोङो गुबुन स्टेटफोराव जों भिक्टिम जाबाय थादों। खिन्थु दिनैनि जाथाय आरो सिगांनि समफोरावबो गोबांथार बेबायदि जाथाय गुवाहाटियावबो, जायखौ जों गावनि न'खर होननानै जोङो सानो, गावनि न' होननानै जों सानो, बेबायदि गावनि न'आवबो जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि इयुथ्सफ्रा, जोंनि फरायसाफ्रा जे सिकिउर्ड नङा, बेयो जोंनि थाखाय खोब माने दुखु गोनां बाथ्रा। आरो बेखौ लानानै पुलिस प्रशासन आरो गासैबो जथेस्थ'खिनि कनसियास जानो गोनां जोंहा दङ होननानै सानो। आरो बेखौ जुदि होबथानांगौब्ला जों प्रशासन आरो आइनिक भाबै किसुमान माने एगजामपोलारि माखासे माने बेबायदि डिसिसन, एगजामपोलारि माने दण्डनीय बेबायदि होनांगोन, जाय दण्डनीयखौ नुयोब्लानो सोरबा दुष्कृतिकारिफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावनो माने एसेब्लाबो गोजांखाङो। बेबायदि मोनसे एगजामपोलारि माने दण्डनीय बे दुखिफोरखौ जिथिया होगोन, होमबाना निस्सय एसेब्लाबो बेबायदि जाथायफ्रा जानायनिफ्राय माने एसे खमायलांगोन, जों बेखौ सानो। दा नैबे सुस्मिता बसुमतारीनि बेलायाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै न'खरजों आरो बिथांजों जों हदायसम दोङो लोगोसे। आरो बिथांनि सঠিक तदन्त आरो दुखिखौ जोङो आकाश प्रसादखौ हमबाय होननानै, मैयानो हमबाय होननानै जों मिथिनो मोनदों। दा लकआपआव दङ होनना जों खबर मोनदों। दा बेखौ ओरैनो जाहाथे एंगारा, मोजां मोनसे तदन्त खालामनानै बे दुखिखौ, बिथांखौ माने आइनि भाबै दण्डनीय होनांगौ। बेबायदि माने आइननि भाबै माने बिथाङा दण्डनीय मोननो गोनां, बेखौ थिगै मोननांगौ। जों बेनि थाखाय प्रशासन आरो आयेन बिभागखौ जोङो दाबि दैखाङो।